हेल' गासिमोन आं दा आं बारियाव सबाय बिमा गायनाय दं आरोना बे सबाय बिमा गायनायखौ आं खानो थांगासिनो लोगोफोर थारमाने नायसननो रोङाखै दाखालि खानानै जाखांबाय ओमफ्राय नै दा मोननानै दंबावो आरोना फिथाइया मोननो माने मोननायाथ' जाजानाय नंला बेगराल' जाजागोन बिराद मोजां मोजां फिथाइ थायनानै दंबावो नायसननो रोङाखै आं नोंथांमोननो बेखौनो देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना नैलाय बेनो बेलाय फिथाइया नैबेलाय बिराद बरिया बरिया आरो नैबो दङ आरो बैथिं दं नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा नोंथांमोना आं खानानै देखायनोसै आयौ लेवारबो दङलै माथो नै आयु गिलु बालु लेवार दङ थाच जारलासो दं माथो ओइयावबो दंबावोमोन बैना मोनबायसोदां खिन्थु बोरो ओइ नै अबसे आं लेवारखौ गिया गिनाया ओइ था बागानाबो हाग्रा दुजोबबाय ये जारलासो दंलै सुथि नैबेलाय बे थाइसे नैबेलाय थाइनै आरो नै गाहायाव थाइथाम थाइब्रै अबेबा दंबावोसो नामाथाय आं बे मोननायखौ खाला नै बेनिखौ खानोसै नैलाय खाबाय नै आखाइ लानो दिगदार जाबाय आरो नै खाबावसै बेलाय खाहरबाय नै बेलाय गोजौआव हाब बे गोलावथारलै साला खाबाय नै बेलाय थाइनै खाबावबाय आहा आखाइ हमनो दिगदार जाबाय मालाय प्लास्टिकआव सोबाय आरोना नै लोगोफोर प्लास्टिकआव एबार बै थांबावसै नायलांबावदो आयु हाग्राया आं ओरै थांसै आयौ थाबारि सिङाव लागाव बाब थायावसो मानफब फैबाय माथो नै बिफाङाबो गोजौआव दङ सिनायनाय नङालै केमेरायाव फिथाइया दङ मेरला दङ दंनाया आं खानानै देखायबावसै नोंथांमोननो गोजौ थाइसे खाहरबाय सिङाव दंबावो बोरै बेहा बारा थिग नङा हख्रे हख्रासो बोरो सिङाव फैबाथाय फिथाइखौनो सिनायफैया आया फिथाइखौनो नुलालै लोगोफोर माथो थाइसेबो सिङाव फैनानै प्लास्टिकआव सोनोसै आच्छा ओइ गाहायाव मेरला दङ हनै गोलाव गोलावथार नै बेलाय बा बरिया गोलाव नै थाइसे बेबो गिदिरथारमोन नै गोलावथार बेलाय नुबाय दा लोगोफोरना आरो दंबावो नै आं देखायबावगासिनो खानानै बेलाय बाव गोलावथार नै आरो दंबावो नै बिराद गोलाव नै बेबो गिदिरखाथार बाब आरो दंबावोसो नैबे फिसासो अबस्थायानो गैला नै अरस'लाजोब्बाय आरो हौरै दंबावोमोन आयै बेखौ बोरै मोनहाबावगोनलै आङो हाग्रा लेवार नैबाव दंबावो थाइनै थाइथाम आया आं हरै बारलांनांगौ जालायसै ना बिफां गुदुङा लाबोसै सोनाबाराबा आरो दंबावोसो हनै बोरै जाखो ओरै फैदोलाय बिफां आयौ दंबावोसो नै खेंखाय खेंसिथार
ओरैबो दंमोन खुमब्रा फिथाइ नै मोनहाबाय नै बाब बोथिया गोलैबायसो माथो नायदो नै लोगोफोर था बागाना ओरै बिराद गुवार दङ हाग्रा दुनायखाय थांनोनो हाला लेवारजों दाउखाजों ओइ बोथिया जाबाय खाथ्रा बुरजा जाखाबाय आरो खानो हाजोबासै सिं सिंनिखौ खयेकथा थाबथाबोबाय नायदो नै लोगोफोर आं सबाय बिमा गायनायनि बिफांनि फिथाइया माबायदि आं नोंथांमोननो देखायबावगोन लखबनानै देखायबावगोन प्लास्टिकफोर बख'नानै माबायदि माने सिगाङावबो जाखांबाय आरोना नैबेखौ दा नायस'नाखै हाग्रा दुजोबनायखाय हाग्रा फुना होआखैना आं देखायबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय न' सिङाव नैबे न' सिङाव लखबनानै देखायसै नोंसिनो बिराद बुरजा मोनबाय नै आग्लायलायनायसो जाबाय माथो बोथिसेनि बारा नायदो नै जि बुरजा मोनखाबाय माने मावबा मोनजायो आरोना लोगोफोर खिन्थु मावनो अलसिया बाब बेथ' गिलु बालु गोलाव नै ससे बिजौआ थाबबावबाय नै होत्स गिलु बालु गोलाव नै आयु आरो दंबावो बेबायदिनो गोलाव बेबो बिदिबा दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि दिनैनि मैगं खानाय भिडिअआ बेनोसैमोन लोगोफोर बाय